खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। आसामाव 1 कौटि 25 लाख बांलादेशी दङ। हिन्दुफ्रा थामोनथा रैखा खालामनो थाखाय जुजिगासिनो बुंदों हिमन्त। कक्राझार सेरफांगुरियाव बास जाब्रबथाय गोबांसा दावबायारिनि जखम। सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मावख'आव 18 मे बर' बिजों सान फालिदों। बिमा फिसाज्ला लोगो नांनानै सासे सुबुंखौ बुथारदों। गोबां अखा हानाय आरो बारहुंखा बारनायजों सासे सुबुंनि जिउ खहा। हारियानायाव गंसे बासआव अर खामनायनि जाहोनाव गासै सा 9 नि जिउ खहा। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया शुक्रबारखालि झारखन्डआव लोकसभा बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारियाव बाहागो लानानै आसामाव 1 कौटि 25 लाख बांलादेशी दं होननानै दाबि खालामदों। गिबि मन्थ्रिया बुंनाय बायदिब्ला आसामनि बराक सेरफाङा मिनि बांलादेश जाबाय। आसामाव हिन्दुफोरा थामोनथा रैखा खालामनो थाखाय जुजिनो गोनां जादों। आसामनि गासै सा 126 एमएलएफोरनि गेजेराव सा 40आ बांलादेश भटारफोरजों सायख'जायो। बांलादेशीफोरानो आसामाव मन्थ्रि एमएलए जादों। बांलादेशीफोरानो आसामाव बिधान सभानि बुंथिगिरि, लेङाइ बुंथिगिरि आरो बिजिरगिरि जादों। मख'नो गोनांदि गुबुन रायजोआव थांनानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामाव 1 कौटि 25 लाख बांलादेशी दं होननानै दाबि खालामहैनाया बयखौबो सोमोनांहोदों। मानोना मिरुनि बिजेपि सरकारा नोगोरारि सोदांनाय आयेन एबा खा जाबसिननानै आसामाव आरोबाव गुबुनारि हाबसनफैनायफोरनि बजायखौ होनो नागिरदों। नाथाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय आसाम सरकारा मिरुनि थांखिखौ अजद होआखै, बरंस नोगोरारि सोदांनाय आयेनखौ बरायदोंसो। कक्राझार जिल्लानि सेरफांगुरि आरो पाटगावनि गेजेराव थानाय आइटियाबारि तिनिआलियाव गिख्रंथाव बास जाब्रबथाय। सोनाब बंग फारसे थांनाय गंसे सुपार बास गारिया आइटियाबारियाव राजालामानि रेलिंआव सौग्रावनायाव बे जाब्रबथाया जादों। रिपर्ट बायदिब्ला बे जाब्रबथायाव सा 42 हान्थियारिफोरानो एसे आरो गोबां बिबांनि जखम जादों आरो जखम जानाय हान्थियारिफोरखौ कक्राझार मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव एडमिट खालामनाय जादों। गिख्रंथाव जाब्रबथायाव जखम जानाय हान्थियारिफोरा आसामनि आजारा, रानि आरो गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय सोनाब बंगनि कोचबिहार फारसे रावना होदोंमोन। नाथाय दिनै फुंबिलियाव कक्राझार सेरफांगुरिनि आइटियाबारियाव गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव मोगा-मोगि जायो। रिपर्ट बायदिब्ला जाब्रबथायाव बास गारिनि हेन्डीमेन संसधर रयआ गोब्राब जखम जादों आरो बिनि हालोदा खैफोदाव दङ। बबेखानि संसधर रायनि आथिङा बायदों। बेनि अनगायैबो मोखाङाव गोब्राब जखम जादों। ओरैहाय बे जाब्रबथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगोनो केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ कक्राझार मेडिकेल कलेज हस्पिटालाव थांनानै खौरां लाहैयो आरो जखम जानाय हान्थियारिफोरखौ लोगो हमनानै सावरायहैयो। बाक्सानि सालबारियाव सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मावख'आव मेहेरगोनाङै खुंफुंनाय जादों 61थि बर' बिजों सान। बर' बिजों सानजों लोब्बा लाखिनानै फुंबिलि समाव फिरफिला बिरहोयो सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डम्बरुधर बसुमतारिया। फिरफिला बिरहोनानै सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डम्बरुधर बसुमतारिया बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदों दि दिनैनि बर' बिजोंनि गोथार 18 मे सानावनो 1963 इं मायथाइयाव कक्राझारनि आथिखालनि गभर्नमेन्ट हायार सेकेन्डारियाव बै समनि आसामनि चिफ मिनिस्टार बिमला प्रसाद सलियानि आखाइजों आरो गुबुन गुबुन बै समाव कंग्रेसनि आफादगिरि बिबानगिरि मन्थ्रि एमएलएफोरनि नुजाथिनायाव बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि जगेन्द्र कुमार बसुमतारिनि नुजाथिनायाव बर' रावखौ गुदि फरायसालिनि क थाखोआव दिनैनि बे गोथार सानावनो बेखेवजानाय जादोंमोन आरो बे बेखेवनाय बर' बिजों सानखौ दिनैसिमबो बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो फालिबोगासिनो दङ। सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डम्बरुधर बसुमतारिया गोजोननाय फोरमायदों दि दिनैसिम फैयै 63थि बोसोराव बर' बिजोङा राव हिसाबै
बिजों महरै थांनानै दङ आरो बिजों महरै थांनानै थानानै गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि, जौसिन फरायसालि, फरायसालिमा, लोगोसे मुलुगसोलोंसालि थाखोसिम आरो बेजों सोमोन्दो थानाय गुबुन गुबुन साख्रि मावनानै दिनै बर' सुबुंफ्रा गाव गावनि न'खरखौ खुंनो हानाय जादों। बेजों महरै बर' रावखौ जों फोथांनानै लाखिनांगोन। बे मोनसे फांसे गेरेमसा बिफां जायफोर बिथांमोना बेखौ गोथौयै साननायनि गेजेरजों गायसंनानै गालांबाय। गुबुन गुबुन जेंना जेंसिनि गेजेरावबो बेखौ फोथांनानै गालांबाय। जायफोर बिथांमोना दिनैनि बे जेथो गोनां समावबो गुबुन गुबुन जेंना जेंसिखौ सौसिनानैबो बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनानै दङ। आं बिथांमोनखौ साबायखर बावहरो होननानै फोरमायदों सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डं बड'धर बसुमतारिया। जरहाट जिल्लायाव मोनसे गिख्रंथाव मानसि बुथारनाय जाथाय। बृहस्पतिबार मोनायाव सासे सुबुंखौ बिमा फिसाज्ला लोगो नांनानै बुथार खोमानाय जाथाया सोराङाव फैदों। बे गिख्रंथाव जाथाया मरियानि ओनसोलनि मुरमुरिया साहा बागानाव जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला श्रभहलाद चेरेन मुंनि सासे सुबुंखौ खाबु लानानै उन्दुनाय समाव बुथारनानै दोनो आरो उनाव बिमा फिसाज्लाया सिरि सिरियै गोथै सहखौ दोनखोमानो नाजादोंमोन। बे जाथाया सोराङाव फैनायनि उनावनो बेनि बागै मोजाङै नायबिजिरनो थाखाय दायनिगिरि बिमा फिसाज्ला सानैखौबो पुलिसनि आवथायाव लानानै थाङो। बेबायदि गिख्रंथाव बुथारनाय जाथाया ओनसोलाव बयखौबो समखिखांनाय लाबोदों। आसामनि गोबां दाब दाब जायगाफोराव गोबां अखा हानाय आरो बारहुंखा बारनाय बायदि बङाइगाव जिल्लायावबो बेनि गोहोम गोग्लैनायखौ नुनो मोन्दों। फांसे गिदिर बिफाङा गंसे अट'आव बायसिननानै अट'आव गाखोनाय सासे सुबुङा जिउ खहा जायो आरो गुबुन सासेया गोब्राबै जोखोम जायो होननानै मिथिनो हादों। बे दुखुनांथाव जाथाया सा माजगाव ओनसोलाव जादोंमोन। थैनाय सुबुंखौ चित्तरन्जन सरनिया आरो जोखोम जानाय सुबुंखौ ध्रुव मेच होननानै सिनायथि होयो। दंफां होसिनजानानै गोब्राब जोखोम जानाय ध्रुव मेचखौ फाहामथाय होनो बङाइगाव सिभिल हस्पिटालाव थिसननाय जायो होननानै मिथिहोदों। मथुरा आरो बृन्दाबन धोरोमारि थावनियाव दावबायहैनानै न' फारसे फैफिननाय समाव पान्जाबनि गासै सा 60 हान्थियारि गाखोनाय गंसे बासआव सनिबारखालि फुंनि समाव अर खामनायनि जाहोनाव गासै सा 9 आइजोनि जिउ खहा जानायनि अनगायैबो खमैबो सा 15 जोखोम जादों। हारियानानि नुह जिल्लानि थावरुआव सनिबारखालि फुंनि समाव जादोंमोन बे जाथाया। जोखोम जानायफोरनि गेजेराव सा 6 आइजो आरो सा 3 हौवाफोरा गोब्राब हालोदाव होननानै फोरमायदों। जोखोम जानायफोरखौ नुह जिल्लानि नानहार मेडिकेल कलेज हस्पिटालाव एडमिट खालामनाय जाबाय होननानै हारियाना पुलिसआ मिथिहोबावदों। मख'नो गोनांदि गासैबो दावबायारिफोरा पान्जाब हसियापुरनिमोन। धोरोमारि जायगाफोरखौ नायगिदिंहैनो थांनानै फैफिननाय समावनो बे दुखुनांथाव जाथाया जानो हादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।